Hello, Simon. Hello, hello. Good morning. Good morning. कैसे हो, Simon? Hello, hello. ठीक है ना? कौन? Hello, hello, hello. Hello, guys. Adian, hello, hello. मा खबर होनदों आरोना? खबरा मोजां आंनिया। ओमफ्राय नोंनिया माबोरै खिथादो दे। हाय, आपका नाम क्या है बोला? मेरा नाम विश्वकवि बसुमतारी। हेलो हेलो गाइस, कौन है? ओंखाम जाबाय होनदों आरोना? ओंखाम जाथ'वाखै। प्लीज गाइस लाइक करो, चैनल में नया है तो ज्वाइन करो। Where are you from बोला? I am from Assam. In बर' बहानि नों आब' सना होनदों आरोना? आङो आसाम बङाइगाव। सेरिंग्स ना? मॉर्निंग बोला रे, मॉर्निंग। सूरा कैसा ना? ओ असम एसामीस। एसामीस। मैं एसामीस मत नहीं हूँ, बोरो हूँ। हेलो हेलो गाइस, कौन लाइक करो, चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ। सर सर दं लोगोफोर। Assam, Nagaland, Tripura, North East. ओमफ्राय इन बर'आ नोंनिखौ खालामदो। नोंनिखौ खालामदो आब' लाइक दा होनदो आरोना? लाइक दा, थेंक इउ। आप बहुत सुंदर हो बोला, थेंक यू। ओमफ्राय जोंहा दिंगा ब्लग ना? अके बाजैलै मा खालामदों होनदों? जेबो खालामाखै, ओरैनो दं नै दिंगा आगै। मुकुन्द सनि मेम
आप कहाँ से हो बोला मैं असम से हूँ असम बंगाईगांव से Dingga ya like dan bazin berna thank you Dingga hello guys Dingga मा ओंख्रि संखोबा जेनदों ओंख्रिया जोंना सबाय आरोना ओमफ्राय संथ'वाखैनो सबाय जागोन आरो संथ'वाखै एकदम आशा है साइमन कौन सा भाषा समझ में नहीं आ रहा अच्छा एकदम अच्छा है बोला ओके एकदम अच्छा है दिंगाया जामानखौ माबोरै दं बाजै सना होनदो मोजाङै दंथ'यो दिंगा नोंलाय माबोरै दं खिथाहरदो दे आप नेपाली आती है ओ मुझे नहीं आती है नेपाली सूरज ना सूरज ओके सूरज मुझे नहीं आती है दिंगाया जामानखौ जोबोद गोबाव जाबायमोन होनदों औ गोबाव जाबायमोन सूरज आपका नेपाली आती है क्या मुझे नेपाली नहीं आती है दिंगाया मोजांथ' बाजै बिदिनो आंनाबो होनदो आरोना मोजांथ' आरोना दे नरेन्द्र जामानके हेलो मैम राते राते जय श्री राम जय श्री कृष्ण बोला है हेलो राते राते जय श्री कृष्ण हेलो गाइस कौन है कृष्ण माई जानू बोला सूरज आपका शॉर्ट वीडियो में नेपाली सॉन्ग में डांस देखा इसलिए पूछा आपको ओ Redros hi good morning जी बोला good morning Narendra where are you from madam okay I am from Assam आंनालाय मा गल जालायोब्रा किसना क्या आप जानो हो जी नरेन्द्र आयु थैबा नार्जारिया जामानखौ साइस्टार माथो गदाय लाजागौमोन होनदों नंगौ नामा प्रीतमा बिउटिफुल बोला थैंक यू नरेंद्र जा आसाम अरे बोलो अच्छा तो फालू अच्छा तो फाले आसे तो ओके नरेंद्र आई एम फ्रॉम कोलकाता बोला ओके आप कोलकाता से हो ओमफ्राय जा थब्लाया माखौ थब्ला फाग्लाया बाजै होनदों आरोना अ दे बुं बिबोनां सना ओमफ्राय जा मा खालाम सरि थब्लाया मा खालामदों होनदों जेबो खालामाखै ओरैनो दंथ'यो आरोना दुर्बा बसुमतारी हाय होनदों जा हाय मोहिदा जा आप कहाँ से हो गुड मॉर्निंग बोला ना मैं आसाम से हूँ आसाम बंगाईगांव से गुड मॉर्निंग सूरज आप बहुत शरीफ लगती हो बोला ओके दुर्बा बसुमतारिया दान आरोना ओके थेंक यू बिबुंसारा जा बाजै बिउटिफुल आरोना बिबाना सना बुं दे बिबुंसार धर्मेन्द्र जामानखौ हाय कि करिसा करिला
Neki Porila Naki Eko Koranai Porila Naki Surasa Zamanka cute beautiful pretty bola thank you Baja Suras Narendra Mandel What language are you speak मैं अभी बोरो लैंग्वेज में बात कर रही हूँ थोब्ले जामन के नोंनि बे गोदै रावाव आंखौ फाग्ला खालामबाय बाजै होनना बुंदों आरोना नंगौ नामा थोब्लागै Redrose my Bengali Pusaki are you good are you good oh Bengali में pusata are you good हाँ मैं ठीक हूँ I'm good भैया सुरेश आपका नाम क्या है बोला और मेरा नाम विश्व कवि सोर दं लोगोफोर लाइक कमेन्ट लाइक होदो दे सोरबा चेनेलाव गोदानबा जइन जादो Redrosya pipi ज़्यादा देर बाद अच्छा ज़्यादा देर बाद नहीं कर पाऊंगा क्योंकि मैं ऑफिस आएगा ओके मतलब आप ऑफिस में हैं ओके थोब्ले जामानखौ बाजै नोङो बिदि सना होनना आंखौ फाग्ला खालामबाय बाजै होनना बुंबाय नंगौ नामा थोब्लागै जा आंनि सना वाइटिया हाय होनदों आरोना हाय मा खबर ओमफ्राय जा बलिउड और आप आसाम से हो क्या बोला हाँ जी मैं आसाम से हूँ ओमफ्राय जा आलेक्सा मानके मर्निं लाभ फ्रम बेंगालर त्रिपासा ओके आंनि गोसोनाया मानके जा आं गोदान होनदों आरोना गोदाना लिरदों आरोना ओके मा खालामदों आंनि सना वाइटि ओमफ्राय जा आलेक्सा लाभ फ्रम बेंगालर त्रिपासा ओके त्रिपासा लाभ ओके ओमफ्राय जा कुंदन You are from Nepal बोला No I am from Assam Alexa जामानखौ ओके आंनि सनाया मानखौ खबरा मोजां दारना मोजांथार ना मोजां जानांगौ दे बिक्की ओके दिनेश जा आप कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ लाइक दैट दारना ओके थैंक यू हेलो गाइस कौन है लाइक करो चैनल में कोई नया है तो ज्वाइन करो ओमफ्राय जा आंनि सनाया मा ओंख्रि संखो होनदों आरोना ओंख्रिखौ संथ'वाखै ओमफ्राय सबाय जागोन आरोना ओंख्रिया जोंना ओमफ्राय दिनेश आसाम की लड़कियाँ बहुत प्यारी हो दिनेश आसाम की लड़कियाँ बहुत प्यारी होती है ऊपर वाले ने लड़कियों को फुर्सत में बनाया है बोला ओके थैंक यू दिनेश थोब्ले जामानखौ बाजैया आंनिखौ साबस्क्राइब खालामाखै नामा होनना बुंदों आरोना आदसा खालामबाय दांलै मा होनो थोब्लागै खालामबाय बायदि मोनदों आं प्रफाइला सोलायबाय नामा ना आगोलाव बेलेगमोन नामा Bye take care yourself and be
happy always with you all family बोला है okay thank you bye bye आंनि सनाया जा मानखो गोथाव मोनसोगारो होनदों ना गोथाव आच्छा गोथाव नोंस्रासो होनदों नोंस्रासो होनदों गोथाव सबाइ ओंख्रिया गोथाव आरोना बड'आ जामानखो बहानि आब'आलाय होनदों आं आसाम बङाइगाव बड'आगै ओमफ्राय जा आंनिया सोलोंबाय होनदों दे सोलोंनांगौ ओमफ्राय जा दिनेशआ आप कभी मुंबई आए हो क्या बोला नहीं गया मैं मुंबई में कभी भी नहीं गया दिनेश बिकिया जामान के बङाइगाव होनदों ना ओके बङाइगाव हेलो गाइस सोर दं सनाफोर लाइक होदो दे चेनेलाव गोदानबा जयेन जादो दसेल'सो होगोन आं Vicky, I love you Sona बोला same to you deh Nobin hello Nobin ओमफ्राय जा आंनि सनाया मानखो आङो मैगंसो हागासिनो होनदों दे हाबाय था दे आंनि सना वाइटि मा मैगं हाखो ओमफ्राय जा दिनेशआ फेसबुक पे क्या बोला आपका फेसबुक पे मतलब ओमफ्राय जा जिबना हाय बेरना हाय जीवन दिनेश आपका नंबर दे दो ना बोला अच्छा मेरा नंबर अभी स्क्रीन में तो मैं नहीं दे सकता दिनेश ओमफ्राय जा रस्टिनाया मानखो गुड मर्निं दाना गुड मर्निं नेबिना जा मानखो कियो मतलब कियो आंनि सनाया मानखो जा आलु मुलासो जेबो गैया होनदो गोथाव दे आलु मुलायानो लाब्रा संदो ना ओमफ्राय एकबार जा मानखो हाय गुड मर्निं दाना गुड मर्निं कपी देंगे अच्छा कभी देंगे आप बोलो कभी देंगे आप बोलो अच्छा $15 लाइक बोला एक बार ने थैंक यू नी बेनर लव बोला ओके गाइस मैं आपको मेरा नंबर भेजूँ क्या बोला नहीं मत भेजना कि स्क्रीन में नंबर मत दो ओमफ्राय जा आंनि सना आरोना थेंक इउ एक बार दीदी हमको भी सपोर्ट करो बोला
ओके, मेरी मतलब वीडियो में कमेंट्स करके जाइएगा, मैं आपको रिटर्न करूँगी। Tunggu enggak? हेलो हेलो गाइस, कौन कौन है? कोई नया है तो चैनल में ज्वाइन करो। अच्छा, मुझे आपसे पर्सनल में बात करनी है। अच्छा, कौन से पर्सनल बात करेगा दिनेश? वैसे बिना आपका नाम क्या है मैम? जान सकता है मैम जी बोला। ओके, मेरा नाम विश्व कवि है, विश्व कवि बसुमतारी कोविन। वैसे दिनेश अमन का आपका फेसबुक पर अकाउंट है क्या? हाँ, मेरा फेसबुक मतलब यूट्यूब से लिंक दिया हुआ है। भाई आपका सोहेला जामन का ओके। मुझे समझ नहीं मतलब नहीं आती है। पियारिया जामन का मादो होनदों। ओके, ओमफ्राय जा आंनि सनाया अन आरोना। ओके, थेंक यू। ओमफ्राय जा एमआर इण्डियान फौजी हेलो डार्लिं, गुड मर्निं दारना। गुड मर्निं रे, गुड मर्निं। नाम समझा नहीं मैम। ओ, नाम समझ में नहीं आएगा, मेरा नाम बहुत लंबा है तो विश्व को भी बोलता है। अच्छा, उपेन गुड मॉर्निंग, वेलकम टू दुबई। ओके, गुड मॉर्निंग, वेलकम टू दुबई। ओमफ्राय जा जय हेलो होनदोंना, हेलो आंनि सना अन होनदों। थेंक यू। Deb, hi, where are you from? I'm from Assam. मैं in the Assam से हूँ। ओमफ्राय जा सुमन, हाय हेलो मैडम, हाउ आर यू बोला। हाय हेलो, मैं ठीक हूँ, आप कैसे हो बोलो। फ्रॉम where are you मैडम? ओके, मैं आसाम से हूँ, आसाम बङाइगाव। ओमफ्राय जा आई एम फ्रॉम केरला। केरला, ओके, आप केरला से है। ओके,
सुमन मैडम लाइक एंड सब्सक्राइब ओके मतलब लाइक कर दिया सब्सक्राइब कर दिया ओके थैंक यू सुमन आपका नाम मेरा नाम मेरा नाम विश्व को भी है मैडम क्या बोला मैडम तेलुगु Are you single girls? No, I'm double. Francis. Okay, I'm no single. The CR7 CR7 hi there. Hi. Maisa big peda. Hello ma'am bola hello. DFS. Oh my god. आप ऐसा है ओके आपको आप ऐसा है ऐसा बता दिया है मैं ऐसा हूँ ऐसा बता दिया ओके भैया बिग बेडामन के where are you from state मैं सिरंग स्टेट सिरंग है सिरंग डिस्ट्रिक्ट से हूँ मैं काशी समूह सॉन्ग बोलो पे सॉन्ग बोलो कौन सा सॉन्ग है रे मुझे नहीं आती है पे सॉन्ग आप गाओ मुझे नहीं आती है सिरासा हेलो दादा ओ हेलो सिराप हेलो बाजा आंनि सना अन give me the pin saker कौन है अगर कृपा give me the pin saker मतलब आपको फिन मारना फिन देना है दे दिया big pet monitor monitor दै बेखौसो लोंनो जालायबाय जायाना बयाम हर होनबा बयाम है देद्रायबाय दानाबा मा जाखो बेलाय लोदो लोदो होद एबार बासा गिदिरखौनो दोनफैबाय
बिग बेटा आपका लैंग्वेज कुछ समझ नहीं आ रहा बोला। हाँ लैंग्वेज समझ में नहीं आया, मतलब मैं बोरो में बात कर रही हूँ तो इसलिए समझ में नहीं आया होगा। जोशीला नमस्ते बोला, नमस्ते एक बार ऑन है। ओके थैंक यू। यू स्पीक इन हिंदी और हिंदी बोलना है। Psalm 1, 2, 3 Hi, good morning बोला। ओके गुड मॉर्निंग। एक बार दीदी साई नाश्ता हो गया बोला। हाँ हो गया, मॉर्निंग में ही कर लिया है। बिग बेटा इतना ही ना के माको को फिकले salan. Prodip hai dan Prodip das hai. Omid hai. अच्छा कोट कोट तुमार Protap Das Protap oke कोट कोट तुमार घर बङाइगाव आसाम बङाइगाव Seng oke Seng Sang Sangma I love you to you bola oke ओमफ्राय जा बिक्रम अमा बेदर खाब मन গৈছে অ अमा बेदर खाब मन গৈছে खाब मन গৈছে যদি खा लो Sage harario husband Onisa Onisa hi Bernaza hi Where is your husband husband घर पे नहीं है रे क्या पूछा जब जमांग आयेमा हेलो bahasa Indonesia hello बिबनां ओमफ्राय जा सामा so beautiful Berna ओके थैंक यू कहाँ से हो बोला अनिस अनिस ओके कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ आसाम बङाइगाव I am watermelon oh watermelon okay I am watermelon huh? Watermelon Protaba bङाइगाव खट खट बङाइगाव रुनुमिल थांलेन मां Are you Nepali बोला no मैं नेपाली नहीं हूँ बोरो हूँ next time hi good morning beautiful now good morning next time I am watermelon as a like plus okay thank you Sare message tanda nas
मैं भी आसाम से हूँ बोला। ओ आसाम कहाँ से हो अनीस? सिम सॉरी साम 1 2 3 आर यू मैरिड बोला। हाँ मैं मैरिड हूँ। सिंगसंग संगमा मैं थोंगलेन मंक आई लव यू। ओके क्या किया ले मुझे अन्य sama kerja Tinsukia से oh Tinsukia से है ओके। वाटरमेलन मुझे पसंद पेसाना ओ आई वाटरमेलन मुझे पेसाना बोला है। अच्छा ओमफ्राय सामुल देब बर्मा आई लव यू बोला था ओके सेम टु इउ। ओमफ्राय आंनि सना वाइटिया मा होनखो आं अनल' दे कमेन्ट लिरनो टाइम गैथारा होनदो। औ दे जेबो नङा आंनि सना वाइटि। मोजां no data and number did WhatsApp no oh ओमफ्राय sam 1 2 3 like that Berna thank you। ओमफ्राय सामुल देग बर्माया you look so pretty बोला ओके थेंक इउ। अनिस देगा क्या मोबाइल नो नहीं नहीं दे सकता मोबाइल नो। ओमफ्राय आइ वाटारमेलना बासै बेरना जा बिबोनां सोना बुं दे मा खबर? I am watermelon. I am नायक। अच्छा आप मतलब आप नायक है ओके। क्यों दोस्ती नहीं करेगा क्या बोला? दोस्ती करने से तो मोबाइल लोग देना पड़ता है ना तो
मोबाइल नंग तो नहीं दे सकता. ओमफ्राय जोंहा मनितायाहाय आई एम वाटरमेलन आपको बता नहीं बोला. अच्छा नायक तो याद है. ओमफ्राय जोंहा मनितायाहाय बाजैन बेरना हाय आगै मनिता. देखते नहीं तुम्हें क्या एलबी. अच्छा नोंसोर थांसै. माधुरी फोन करो. ओके राजू हाय ब्यूटीफुल बोला. हाय राजू. नै लांफैदो. आपकी आवाज नहीं आ रहा है. ओके. ओमफ्राय सेंसां आई वाटरमेलन जी. ओके डेजी क्या हुआ तुम बता. मुझे शादी नहीं. मुझे से शादी नहीं. जाते समझ में नहीं आ रहा. सेंसां बजा आलाना जमन के हाय ब्यूटी बोला. हाय गोपिया हाय बोला. हाय हाय. आपका आवाज नहीं आ रहा. ओके आवाज नहीं आ रहा था. गोपी कैसे हो आप. कहाँ से हो बोला. मैं अच्छी हूँ और मैं आसाम बंगाईगांव से हूँ.
Anissa Sundar lagi apalah. Okay, thank you. Anis welcome mulai. Okay. बहुत सुंदर है. Oh, cute बोला है. Okay. Thank you, Anissa. No, nong dedo. Oh, nong dedo नहीं दे सकता ना अनिस दे. बिमल वारी. Hello, abo. Good morning Reza. Oh, hello आगै बिमल. Good morning. मा खबर आगै? Sen Sunviews Sangma hi बोला hi कैसे हो Sunviews Bimola like done by now thank you Topona ki खबर आखाम जाबाय होनदोंना खबर फालमर ओंखाम जाथ'वाखै मजा गोपी क्या आप हमारे फ्रेंड बन सकते हो जी बोला हाँ फ्रेंड तो बन सकती है गोपी ठाकुर ओके स्किलिंग गुड मॉर्निंग ओला ओके गुड मॉर्निंग जी लिखा ना हेलो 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 गाइस चैनल में नया है तो जॉइन हो जाओ सोरबा गोदान फैदोंबा चैनलाव गोदान जॉइन जादो दे आंजोंबो You looking beautiful oh thank you फैसा आंनि सना अन आरोना थेंक इउ Union just concern where are you hi where are you from bola hi where are you from I am from Assam bunga Assam bunga kau sih hume di mola जा ओंखाम जाबाय नामा आब' होनदों ना जाथ'वाखै आगै संथ'बावाखैनो बरुना हाय बोला हाय बरुन भैया गोपी ठाकुर मांगे मैं आपको सब्सक्राइब कर रहा हूँ जी बोला अच्छा कर दो अगर नहीं किया है तो करो साइकिलिंग से आप कहाँ से मैं असम बंगाईगांव से बरुना हाय Oh, hello, oh, get sit there. Marketing, ज़्यादा समझ में नहीं आया है भाई जा सेंड भी समझ आप
आप गारो भाषा जानते हो बोला अच्छा मुझे नहीं आती है गारो भाषा नहीं आती है ओमफ्राय दुरुफा मा होनखो आपसे बहुत प्यार करते हैं आई लाभ इउ अच्छा ओके ओमफ्राय जी लेखा हिंदी आते है बोला हाँ आती है थोड़ा थोड़ा ओमफ्राय साम मा होनखो सामदेव बर्मा आई लाभ इउ ओके सेम टू इउ Subhama, India, I love you. Okay, India, I love you. ब्रेकफास्ट हो गया जी बोला साइक्लिंट ओके हाँ मेरा ब्रेकफास्ट हो गया है कमलेश साजामा का हाय गुड मॉर्निंग दीदी बोला हाय गुड मॉर्निंग भाई दुरुप का प्यार करेगा कि नहीं हमें हमें बता दे मेरे से अच्छा आपको नहीं देखा है तो कैसे प्यार करूं आई एम फ्रॉम अरुणाचल और आप अरुणाचल से है ओके ओमफ्राय सामामखो आई लाभ इउ अ गोपी ठाकुराजा हाय बोला योर्स हिंदी क्यूट ओके थैंक यू राजू मुझे अब बहुत पसंद आया ओके आ गया ओके पसंद आ गया हायना स्रागी गुड मॉर्निंग आबन दाना गुड मॉर्निंग हायना आगै आंना मेसेज दाउखानि ओमफ्राय जा हायना आगै लाइक दान दाना थेंक इउ हायना आगै जा मा खबर होनदों खबरा दंथ'यो आगै मोजाङैनो नोंनिया माबोरै दं हायना आगैया कंग्रेचुलेसन आब' इमान थाब मन' जाबाय होनदों औ आगै गोबाव जालायबाय मन' एसे गोबाव जालायबाय आगै हायना ओमफ्राय जाहा राजुआ मा होनखो आप कहाँ से हो बोला मैं आसाम बङाइगाव से हूँ ओमफ्राय ऐसा का बहुत खा ऐसा क्या भाउज कैसे हाल बा अच्छा हाल चाल ठीक है मेरा आपका बताओ आपका कैसा है तो दु हमें ओमफ्राय जा दिपकआ हा मानो मिनिखो दिपकआलाय मा खिनानै दासो फैदों खोमा ओंखाय मिनिनो ओंखारदों दिपकआ जा गपाला बाय बाय बोला अके बाय बाय गपाल ओमफ्राय जा हायना आगैया नाजानायनि गेजेराव जाबाय आब' गोजोनथों दे होनदों आरोना औ आगै नोंसिनि अननायावबो आरोना थाब जानो हाबाय आरोना ओमफ्राय दिपकआ मा होनखो सना जिउ गुड मर्निं होनदों आयसा सना जिउ गुड मर्निं बासो खिनानै दासो फैनानै दुगैया मुवा सना होनफैबावलायदोंसो ओमफ्राय जा एमडिया हाय बिउटिफुल होनदोंना हाय हेन्डसाम ओमफ्राय जा आंनिया अन आंनि सनावा अन दिपकआ नों आं खिनायखौसो खोनाहैदों होनदों आरोना खोनाहैदोंमोन नामा हो खोनाफैदोंथ' आरो मोनायावनो खिनाय दासो खिखांदों नोङो मा आबैनि एलबेयावनो खिनाया दिपकआ लाइक दानबाजेनदों अके ओमफ्राय हायना आगैया अके दे आब' हानायमानिखौ नाजागोन जोंबो सापर्ट होनो होनदों आरोना औ आरो मा होनो बुंनोबो रोंलायलाङा दे बिदिनो सापर्ट होलांबाय थादो सनाफोर आगैमोन फंबायमोन ओमफ्राय जोंहा दिपकआ मिनिलायबाय नै खिमारदोंमोन खोमा फाक्का दुगैमाराखैमोन बे दिपकआ खिनानै मा ओंख्रि आब' होनदों ओंख्रिया माबा जोंना सबायसो आरोना ओमफ्राय संथ'वाखैनो हायना आगै ओमफ्राय मा खालामदों नोंलाय हायनास्रि आगै
गंगाधर आर हाय होनदों जा हाय ओमफ्राय जा दिपकआ आङो हायो आं होआ सापर्ट हा होनदों आदसा नोङो लं भिडिअबो नायाना दिपक हाजोआव ओमफ्राय जा अ आरो अआ हेलौ होनबाय आरोना हेलौ दिपकआ जा थोद फाग्लि सना हा ओरैसो आरोना हायना गैया आंनि उनमोन खोमा आब' नोंना चेनेल खुलिनाया होनदों आरोना अ नोंनिया बेसे गोबाव जाखोबा आंना भिडिअ नागारनाया बोसोर से मा होनो दाख्लै अक्ट'बरमोन नामा अ बोसोरसे जाबावाखै नामाथाय बावलायलांबावबायसो आंहाबो जाबायसोमोनथाय ग्रोब जाबाय खोमाहाय बावबावबाय थांनाय बोसोरनि माबायावमोन आरोना आंना डिसेम्बर 31 ना मामोन खोमा फार्स्ट भिडिअ नागारजेननाया हायना आगै बावबावलायो आङो ओमफ्राय जोंना दिपकआ मिस्टार अशोकनि हिनजाव बिकि हाहा ओरैसो आइ थैबाय होसो जानो लुबैदों नोङो होसो जानो लुबैदों नोङो नामखौनो पि लिरना लादो मा होनो दिपक प्लास पि बर' ब्लक लिरदो नोङो दिपक दाबो दुगैया ओमफ्राय जाहायना गैया आंबो एलबि होनोसै र' उनाव थाब जाथोंसै होनदो उनाव औ होजासिगोनथ' हायना आगै नोंनियाबो साबाबो मा होनो जाहांबाय माथो आरो एलबि होबावबा थाबसिन जाबावगोन ओ आरजिया मा होनखो भाभी जी ब्यूटीफुल लग रही हो बोला ओ थेंक इउ हायना गेजा आंनाबो एलबि होबा जासिगौमोन दाहालागै होनदो एलबि होबा जासिगौमोनथ' आरोना होजासिगोनथ' हायना आगै नोंनाबो ओमफ्राय जोंहा दिपकआ हा मिनिबाय आरो फायखानायावनो मिनिगासिनो खोमा खुगाया हाबजोबसिगोन नोंना गन्द'आ हायना गैया अब्ला आंनि सिगां आब' नङा चेनेला अब्ला आंनि सिगां आब' नोंना चेनेला होनदों औ सिगां जानो हागौ सिगां जानो हागौ आगै ओमफ्राय जोंना दिपकआ मा होनखो आबैनि एलबियावनो थांदोंमोन ना मा मैया थाङाखैबा माथो मोनायाव दसे थांदों आं ओमफ्राय आं ओंखारबासो नों थांदों आदसा बै बिमल बर'आ नोंसोमोनदां ने आइदिजों नोंखौ खिदों होननानै नेबाय थादों खिहैदों दा फैगोन होननानै नेबाय थादों आबैया नेबाय थादों आबैया ओमफ्राय जोंहा नितम ना आसिन अफिसियेल हाय होनदों ना हाय ओमफ्राय बिग बेट अके दिपकआ जा सोर फि हो होनदों आइसा नोंहासो नोंनिसो थैखाबाय लादो नोङो लादो थैखाबाय मा मानसिलाय साइड लाइन मारिबावो सानै हाथारगोन दा नोङो दिपक ओमफ्राय जोंहा आंनि सनाया मा होनखो लाबाबो लस गैया दिपक हा मिनिदो नै फैबाय नै एमारनिया बा एमारनि फैदो नै एमारनि मा होनो दिपक बेखौ होसो बे दिपकखौ आंनि सना दिपकखौ होसो ओमफ्राय जोंहा दिपकआ आङो सिनाया फिखौ ओरैसो आङो उन्दुनो ना उन्दुआ जालायो फि थाबाथाय फिसा एलबियाव थाबा दिपकआ आं उन्दुनो ना उन्दुआब्रा दिनैलाय जालायो आरोना आं नायखुमायोसो नोंखौ दिपक होनदो दिपकआ हायना आगैया जोंहा दे आब' थाथ' होनबा होनदो दे आगै हायना ओमफ्राय दिपकआ एमार अशक बिकेनि फिसा होनदो एमार नङाथ' बियो एमारनि एक्ट्रिससो मानसिया मा एमार नङा एमारनि एक्ट्रिससो बियो ओमफ्राय जोंहा पुरुस्ताम कुमार
हाय होनदों आरोना हाय लाभ इउ बेबि बोलारे अके दिपकआ नोंखौनो लानोसै आं बिखे फिखौ नांला आंनो एरैसै नंगौ नामा सानफ्रामबो मोनायाव रायलायबाय थानानै लस जागोन बे फत्त' लस जागोनलाय फिया show your sign ओमफ्राय जा आंनिया मा होनखो दिपक आङो बिसिसो हाय होनना खिथादो नै आंनि सना वाइटिया दिपक आं बिसिसो हाय होनदों होननानै खिथाबाय नै दिपक ओमफ्राय जा Paul Singh हाय मेरना हाय खिलायबाय खोमा दिपकआ थाब थाब खिनो ओंखारो मा जायो मा होनो मस्ला मस्लि जाला बायोना ओंखायनो उदैया थाब थाब खिनो ओंखारो मिनिदों ओमफ्राय हा नोङो आइदि सोलायना फैदोंमोन ना आब मा होनो आबैनि एलबियाव दाउदै रुनिनो आदसा दाउदै जाबाथाय गैखाला नोङो रुनाय जाबाथाय गैखाला फायखानानिफ्रायनो फैनो हानाय नंला दालाय मा दाउदै रुलाबायनोब्रा टाइमानो जायाखै दासो 11था जाबाय खोमा ना माथो मालाबानो Where are you from? Oh, Setpal. I am from Assam. मैं चिरां डिस्ट्रिक्ट सिहु आंनि सनाया मांखो मालाय न'सो मालाय न'सो बानायगासिनो गदाय लानो हा मिनिदों नै एमारा न'सो लुगासिनो नो गदाय लानो दिपक खिथाहरदों नै नोंनो आंनि सना वाइटिया दिपक रायलायहरदो बै आंनि सनाजों एमारनि माबासो एमारनि वाइफसो दिपक हाजोआव न'सो लुगासिनो नै एमारा गदाय लानो थैखाबाय ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो 6था रुदों आं हारसिंनो थैखाबाय फाग्ला नों गैखाला बे उदैया जानाय नंला नोंना उदैया मोजां थागोन ना आयौ दिपकआ मा होनखो एमार अशकआ मा होनखो माइखो लोथों एमार अशकआ आदसा लाथोंलै बियो ना बाजै होनदों नै एमार अशकआ लाथोंलै बियो ना बाजै होनबाय नै आंनि सना वाइटि ओमफ्राय थाथ' दे आंनि जिउ सुनि दे होनो नै सोर जालायखो नालाय थैखाबाय खम जानला ओमफ्राय थाथ' दे आंनि जिउ सरि आं जि मा होनखो थाथ' दे आङो जि आदसा सुनि दे होनदों आदसा जि सुनिनो थाथ'नो थिनदों खैथा जाखो ओमफ्राय जोंहा दिपकआ मिनिलायबाय फायखानायावनो लेथ्रा बेथ्रानो खुगायाव हाबजोबजासिगोन नोङो ओमफ्राय जा आर इउ मेरिड सेटफाला हाजि आइ एम मेरिड आइ एम मेरिड दे ओमफ्राय आंनि सनाया मा होनखो लाथों दिपक आंहा मोनजाबानो जायो होनना मिनिदों लाथोंनो ओमफ्राय मोनजाबानो जायोनो दिपक आंनि सना वाइटिया होनबाय आरोना ओमफ्राय जा अनलि कोरोना हा कोरोना मिनिफैबाय जा मिनिलाबायनो ओंखारबायनो कोरोना मर्निंआवनो ओमफ्राय लाइक होबाय दे होनदों दे अके थेंक इउ
Setnam Singh sister God bless you बोला okay thank you ओमफ्राय खोरोना जा मिनिबाय आरोना खोरोना मिनिबाय अके दिपका दे मोनजागोन नों होनदो दे मोनजागोन बावसो नामा दिपक हाजोआव दाउदैयालाय रुनानै दोनबानो जायोना बेखौ नोङो दाउदैखौ मा होनो दाउदै रुनायखौ एरबाय थागोन नामा दिपक हाजोआवलाय गुब्रु जाजोबबासो ओमफ्राय जोंहा अनलि सरि खोरोना आगै हा मिनिबाय आरोना ओमफ्राय खोरोना जा बाय दे होनबाय आरोना दे खोरोन बाय ओमफ्राय दिपका मा ओंख्रि संनो बिखे बाजै होनदो ओंख्रिया सबाय जोंनाबो होनदो संबावाखैनो दाउदै रुनायखौ हारसिं जाखानाङा नोङो दाउखुमैनोबो हो नोङाबा नोंनि उदैया गैखालालै बा बिके होननानै हारहरबाय आरोना अके थेंकिउ लाबाय दे आङो दे ओमफ्राय जों आंनि सनाया थांथ'बाय आं जि सुनोसै होनदों दे सुदो दे आंबो दोनखासिगोन आरोना दिपका दाउदै एरबाय थानोसै नामा दाउदै रुनायल' जागोन नामाब्रा बेलेग ओंख्रि जाया नामा आदसा दाउखुमै गैया डिउटियाव दं बेनो दाउखुमैनोबो दोनदोब्रा हारसिं जाजोबथारगोन नामाब्रा नोंलाय ओमफ्राय शुभमा दिदि गुड मर्निं बोला हेलौ शुभम भाइ गुड मर्निं दिपका बिके नोङो माला एलबि होनाय होनाय आदसा आङो साननै ना सानथाम जाबाय खोमालै एलबि होयिया ओमफ्राय आं दाना सानफ्रामबो होआना बिदि टाइमाव होयो आरोना दसे गाबोन होआ ओमफ्राय समफोरो मोनथिया आरोना समफोर होबाबो बिदि टाइमावसो होगोन ना दिपका मा होनखो दोना आं होनदो आदसा दे लिरबाय था नोङो होनदो आरोना नोङो लोगो मोननाय नंलालै एलबियाव आंखौ नोंनाथ' मान्देयावल' सुथि ना होनदो दे बाजैसै आरोना ओमफ्राय शुभम भाई ने क्या बोला अरे आप कल एलबी नहीं आई थी क्या बोला नहीं आई मतलब मैं कल एलबी नहीं दिया परसों पे नहीं दिया था शाबाश यू बिउटिफुल बेबी बोला ओके थेंक इउ ओमफ्राय जोंहा दिपका नोंखौ दोमगौमोन आं हा आदसा बिदिसो आरोना दिपकनिया दिपक हाजोआव हा फायखानायावनो बे खुगायाव मा हाबजोबगोन गोविंद पाल हेलो भाभी जी वेयर आर यू फ्रॉम बोला है हेलो देवर जी आई एम फ्रॉम आसाम शुभम आपका इधर का ड्रेस बहुत सुंदर है बोला थैंक यू शुभम भाई हेलो गाइस कौन है लाइक करो चैनल में कोई नया है तो ज्वाइन हो जाओ राशिकाया जी बोला गोविंद फालामन के भाभी जी आई लव यू बोला देवर जी ओके सेम टू यू होनदो दिपका आंखौबो एलबि सरि आंबो एलबि मोननाय नंला 1 मान्थनि उनाव आदसा एलबियाव मोननाय नंला 1 मान्थनि उनाव होनदो आरोना 1 मान्थ माने आदसा जानुवारिनिफ्राय मोननाय नंला नामा नभेम्बर डिसेम्बरसिम आरोना दिपक जानुवारिनिफ्राय मोननाय नंला आरो
ओमफ्रायसो शुभम मान के दीदी बाय क्लास में हूँ बोला ओके शुभम भाई बाय बाय अगर क्लास में है तो गोपिया हाउ सो बिउटिफुल बोला थैंक यू गोपी दीपका औ होनदों आरोना औ अबाव थांगोन न'आव थांगोन नामा सुटि अके गोपी सो किउट लाभ इउ होनदों आरोना अके Are you from? Are you from? I'm from Assam, Sirang district से हूँ मैं. ओमफ्राय जोंहा दिपका मानके नोंनि खायाव थांगोन आं हा हा थैबाय दिपकाबो फायखानायावनो फाग्ला मा लिरगासिनोलै एलो मोगथाङा मानखो दिनैसो लोगो मोनबाय आब' बेसेबा गोबाव जाबायमोन होनना बुंबाय दिनैसो लोगो मोनबायना आरो आगै खबरा माबोरै खबर सबर मोगथां आगै दीपक अन गोपी क्या बोला हो गया ब्रेकफास्ट बोला हाँ मेरा हो गया आपका बोलो आपका हुआ कि नहीं हुआ है दीपक अन ए अन लिरनो रोंगोन दीपक अन लिरलायनो रोंदों नामा मोगथाङा मोजां आब' नोंनालाय होनदों आंनाबो मोजांथ' मोगथां आगै मोजाङै दंथ'यो दीपका जामनखो मा जिउ अनसुलि माइनाव ना मिनिदों आदसा फायखाना मिनिबाय थादो नोङो थि खुगाया हाबजोबसिगोन बे माबा आबैया मा होनो फेसबुकाव माला एलबि होयोब्रा मबाइलावबो थाबाय थानो सोलाबाना फात्ता मोनलाया दे बेसेबायदि टाइमाव होयोब्रा बेलाय दीपक नोंसो बोरै बिनि फेसबुकखौ लोगो मोनबाय थायोब्रा मिनि दीपक ओमफ्राय मादैनि एलबिखौ बोरै लोगो मोनबाय थायो गपिया अके होनबाय आरोना दीपका बिके नोंनि सोलोंबाय आंखौ होनदो आरोना आंनि सोलोंबाय होनखो ना माब्रा दीपकालाय ओमफ्राय जों गपिया what are you doing the housewife हाँ मैं हाउसवाइफ हूँ गपि ओमफ्रायसो गामिं अरे गामिं हाउस अरे भाभी क्या बोल रही हो कुछ नहीं बोल रही हो दीपका आंखौ हिंगार आबैया आंखौ मानखो हिंहरो आबैया आंखौ लिंहरो आबैया थैखाबाय लिंहरो आरो फन हरो ना मा जाखो थैखाबाय डिक्रीज नोटिस क्या समझ में नहीं आ रहा रे सोहन हमारी भाभी बोला हाँ बोलो देवर जी चाइना से हो बोला नहीं मैं आसाम से हूँ चिरां डिस्ट्रिक्ट से हूँ दीपका बा मालाय मबाइल गंनै मबाइलाबो खामानि गैया फिसाला लाग्रासो नै
ओरैनोसो फोर मावलाबायो फिसालानो फाहामना होदोंलाय ओरैनो दसे बे मबाइलखौ लाबाय थायोना डिस्टार्ब खालामो माखौबा दानलाबायनानै दोनो इउटुब सिउटुबबाबो दानलाबायगोन बियो रागा जोंबाथाय ओंखायनो बेखौ ओरैनो फाहामना होदोंमोन आरो ओमफ्राय फाहामनायाबो बारा मोजां जायाखै नै फ्रि मावबाय थायो ओमफ्राय केमेरा मोजां नंला पिकचारफ्राबो मोजां जाया गाज्रि जाबाय ओमफ्राय जोंहा इन्दिखायाहाय मेरनाहाय इन्दिखा हेलौ आब' होनदों आरोना जास्ट सनि हेलौ आगै बिहारि साला गामि हाउस ओमफ्राय इन्दिका नाइस मेरना के गेमिंग भाभी कुछ बना दो जल्दी से भूख लगी हो कुछ बना दो जल्दी से बोला है ओके भूख लगा है जल्दी से कुछ बनाना है ओके ओमफ्राय के देवर जी रुकना पड़ेगा गोपिया जा मानका How many children do? Okay, how many? मेरा एक ही बेटा है गोपी ओमफ्राय जोंहा दिपकआ फन हरो होनदे आदसा फन हरो आरोना ओंखायनोथ' मिथियो नोङो मोदानोलै ओमफ्राय मेगना ओमफ्राय जोंहा सहाना लाभ इउ भाभी जी बोला सेम टू इउ देवर जी दिपकआ बिके आबैया फिसौजोखौ आंनो हरसिगोननो थैखाबाय लादो आबैया नोंखौ सेंग्रा नंथारबाय मादैया नोंबो खिथाना लायासै नालाय ओमफ्राय जोंहा सानिया हेलौ आब' होनबाय आरोना हेलौ आगै ओमफ्राय हेलौ गाइस ओमफ्राय देब इतनी सुंदर हो कि मैं अपनी गर्लफ्रेंड को भी भूल गया हो लगता है आज तुम सपने में आई मेरी लाइफ में पहली बार इतना सुंदर लड़की देखी है देखी हो मैंने ओ ऐसा है गर्लफ्रेंड को भूल जाएगा मैं इतना सुंदर भी नहीं है थैंक यू लेकिन ओमफ्राय जा हायथाया बिराद समायना नुदों बाजै होनना बुंबाय आरोना हायथाया अके बिबोनां सना एस आ हाय होनबाय जोंहा हाय एम प्रकाश पटेल आई एम फ्रॉम गोवा क्या कभी तुम गोवा आए हो आप गोवा से हो ओके मैं कभी भी नहीं गया गोवा में फिर कभी जाऊंगी घूमने के लिए ओमफ्राय जोंहा प्रशान्तआ मा होनखो हाय गुड मर्निं बेरना गुड मर्निं बजिन्दर सिंह हेलौ जि बोला हेलौ दिपकआ मा होनखो बिके नोङो थानायाव आङो रावखौबो लायालै आं मिनिदों अके नंगौ नामा दिपक फ्रि अखा होनदो मिनिलायो आरोना एमारा How are you cute dear होनदोंना जोंहा I am fine रे here Mr. India
प्रशान्त हा आदसा सोरखौबासो फरायबाय जा मेटारिन्दायाहाय लिंक न मिलेगा क्या न मिलेगा क्या अच्छा ओमफ्राय प्रशान्त हाउ आर यू क्यों देयर बोला मैं ठीक हूँ Where are you from? I'm from Assam, Bongaigaon, district Sirang से हूँ मैं ओमफ्राय जा के आदा Hi, hello, good morning. Dana Kara, hi, hello, good morning. Kamasi, hello. कहाँ से हो आप बोला मैं असम से हूँ ओमफ्राय के और कहाँ से हो आसाम से हूँ मैं चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय प्रशान्त एन आप कहाँ से हो मैं आसाम से हूँ चिरां डिस्ट्रिक्ट से आई एम सिंगल ओके सिंगल है PB30 naman ke hello जी good morning जी बोला hello good morning OM प्रकाश प्रशांत नोट इससे हो क्या बोला हाँ ये orang ke baca lama oke give like okay oke दिफगा जामांके पिके आंना फिजों रायलायबाय थानायखौ नायखुमादोंमोन नामा नोंहा ओइ नायखुमादोंमोनथ' आरो होद नायखुमायाखै नोंगौसो सानग्रा जागोनलै दिफगाबो नायखुमालाबायनांगौ जाखोब्रा दिफगलाय ओमफ्राय जा एदावबाबो नोङो ओंसो सानगोन दानो सरि नोंगौसो सानगोन गफिया जामांखो and Mary here huh? Okay ओमफ्राय प्रशान्त I am double I am double okay आप double है okay em zaman ke hi good morning sister Dana good morning em brother ओमफ्रायो एमामोन ke 34 like dan Berna thank you you look so pretty बोला thank you hello ओमफ्राय जा एमामोन ke like ल' दे sister डिउटि दं आंहा होनदों औ दे जेबो नङा em brother ओमफ्राय you are so beautiful बोला thank you गफियामोनखो like it huh? दिपका साना दे साना दे बुंलाय एदावनायखौ आं होनदों साना दे आदसा नायखुमायाखैब्रा आङो मा होनो दिपक ओमफ्राय सोर एलबि होदों होननानै बोखो नायो आं इदि दिपकलाय दिपक हाजोआवलाय होनदो टाइम जाबाय नामालै निसा बाय जा अके सोर दंमोन
ओमफ्राय मा होनदों र' दसे अन दोनबाय आं दे Anissa everyone okay so and me everyone bola you were nice answering questions or done bola okay subas माइ रोगादों आं होनदों आरोना दैमारि सुबासआ माइ रोगादों आं होनदों दे सुबास रोगाबाय था दे हेलो गाइस कौन है चैनल में कोई नया है तो ज्वाइन हो जाओ तुम्हारा कोर्टु कोट ना खर बङाइगाव आसाम बङाइगाव और खर बिजनी बिजनी आहा बोला बिजनी तो जाय थाके माने आमी ओमफ्राय एसपिया मा होनखो आब' मा खबर होनदों ना खबरा मोजांथ' एसपि आगै घंटा जाबाय ना 1 घंटा 2 घंटा जाबाय ओमफ्राय मा खालामदों होनदों जेबो खालामाखै आगै एसबि ओमफ्राय सब्बिरा मा गोजा ओइ बिया হৈছে नाকি बिया হৈছে बेटाও আছে गामि नेनि बराबर मतलब ओमफ्राय जास्ट बसा मा होनखो बेनानाव मा मावो नों आरो हासबेन्डआ आं अदालगुरिनि होनदो आदसा आं जेबो मावा ओमफ्राय हासबेन्डआ मा होनो डिपार्टमेन्टआव मावो आरोना ओमफ्राय जोंहा फोथाया मा होनखो हाबा जाखांनायाल' फैयोलै माथो होनना बुंदों आरोना एलबियाव हाबा जाखांनायाल' फैयो आरोना हाबा जायिफ्रा लाजिथ'योना दे सिख्लाफ्राबो दं खोमा नुसनाखैदां फोथाय आगै फोथाय बर' आगै सिख्लाफोरखौ नुसनाखैदां ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो आङो आं रोङा बर' सामथिंखौ होनदों बर' रोङा आरोना एसेल' रोंगौ आरोना अके ओमफ्राय जोंहा खैसारा गुड मर्निं बाजै होनना बुंदों आरोना गुड मर्निं खैसार आगै सुबासआ
दानेश्वरा मा गोजा मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंखाम जाथ'वाखैनो ओमफ्रायो ओंख्रिया सबाय ओंख्रि आरोना बर' लेंगुवेज एन्ड अर लेंगुवेज अलमस्ट सेम बर' लेंगुवेज एन्ड आवर अच्छा बर' लेंगुएज एंड आवर लैंग्वेज ऑलमोस्ट सेम हाँ थोड़ा सेम होता है बट मुझे समझ में नहीं आता त्रिपुरा का भाषा कैसारा जामान के नों सैदासै नों मुगै दा मुगै अब्लाबो नुजाफैबाय आं होनना बुंदों होद मानोलाय सैया जानांगौब्रा मा होनो खैसार मानो मुगैनांगौ नों सैबा दासै नों मुगै दा मुगै होननाय सल'आ नोंखौ बिदिसो सल' दंमोन ना ओमफ्राय जासो बेनो तुम्हारा हस्बैंड की करे ओ मोर हस्बैंड डिपार्टमेंट में काम करता है काम करे माने ओमफ्राय जोंहा दानसोरां मा होनखो गुमैनि जबा मा होनदों आरोना अके SSB ओमफ्राय जोंहा SBआ मा होनखो मयानि बाजे SB समझ में नहीं आ रहा मयानि our language you is नों you is नों अके ओमफ्राय खैसारा मा ओंख्रि बाजै होनदों ओंख्रिया जोंना माबा सबायसो आरोना संथ'वाखैनो आयु माथो टाइमाबो माबा जालायबायलाय मालाबानो मायांग कैसे हो बोला मैं अच्छी हूँ SB ক'ত পৰা হয় আপুনি মই আসাম বঙাইগাঁও Bajajwal Kokborok songs Sona है मैम सुना है मैम Kokborok song सुना है अच्छा मुझे पूछा क्या मैम ओके हाँ सुना है सॉन्ग सुना है मैंने लेकिन समझ में नहीं आता लेकिन थोड़ा सेम ही होता है हमारा जो लैंग्वेज है ना तो बोरो लैंग्वेज से सेम होता है थोड़ा ओमफ्राय जा खनका मानखो गुड मर्निं बाजै होनबाय ना गुड मर्निं आगै SB आ लाइक दाना बनो जा थेंक इउ SB आगै ओमफ्राय जा सुबास बाजा हिन्दी जियो गाय अच्छा जग जियो ओके जियो बोला ना केलम गुड जॉब ओके थैंक यू हिट सिस्टर ना जय हिन SSB बा जय हिन सिस्टर गुड जॉब लं जियो good जियो ना ओके जय हिन बेना सुबह ओमफ्राय जा SB आ मांखो मैं भी बडोलेंड से हूँ बोला आपकी बडोलेंड से है SB आ गया मांखो मा ओंख्रि होनदों ना ओंख्रिया जोंना सबाय आरोना जाथ'वाखैनो आगै संथ'वाखैनो ओमफ्राय खोनाका बाजैया अबेनि जाखो होनदों आरोना आङो आसाम बङाइगाव ओमफ्राय खैसारा मांखो बाजै आङो ओंखारथ'बाय दे होनदों दे खैसार आगै ओमफ्राय जा SB आ एरैसै ओमफ्राय नार्सेना गार' बड' बाय होनदों आदसा अके बाय होनदों खैसारा मानखो आङो बेस्थ'
थाम्फै दुद्रुनाय होनना बुंबाय अके दे जेबो नङा दे बेस्थ' आरोना ओमफ्राय जोंहा ब्रकेना हियार हेलौ बिमा होनना बुंदो आरोना हेलौ ब्रकेन हियार फिफा मा खबर हेन्डसाम आइदि खुलिदोलै नोङो ओमफ्राय जोंहा प्रेम हाउ आर इउ के आइ एम फाइन दे I am from Meghalaya जी होनदोंना लार्सेन अके मेघालया से हे के ओमफ्राय क्यूट मैम बोला है सुबल अके थेंक इउ एसबि आमंगो नोङो नेपालि रोंगौ ना आब' होनदों आरोना आङो नेपालि रोङा दे आगै दे ओमफ्राय जा खोनागा मानखो जा समायदों बाजैया होनदों आरोना अके समायना होनदों आरोना अके ओमफ्राय जा ब्रकेन हेयारा मा होनखो आयौ एन्सरफ्रा फैलाबायखोसै मा खबर बिखे बिमा होनदों खबरा मोजांब्रा आंना होनदो दंथ'यो बिदि गेजेरावनो होनदो ओमफ्राय नोंनिया माबोरै दं ओमफ्राय दिसलाइक आयौ दानदे बिमा होनबाय आइ मानो बिदि जानांगौ जाखोब्रा ब्रकेन हेयार आगै होखावलाबायदो दे होनदो ओमफ्राय मोजांलै बाजै नोंनालाय मारै दं होनदो आंनाबो दंथ'योलै गेजेरावनो होनदो मोजांखौनो होननांसिगोन आरोना माथो होनबावनो ब्रकेन आगै मा खालामदों दा ब्रकेन हेयार एसपि मंगा आं नेपालि ले बाट आई स्पीक 80% बर' अच्छा 80% बर' लैंग्वेज अच्छा आप नेपाली है लेकिन आपको बोरो आता है ओके अच्छी बात है बोरो आता है तो एसबि ओमफ्राय जा ब्रकेना गैया ए होनबा बे माखो नामा मोजां नङा आरो मोजांब्रा ब्रकेन हेयाराबो ओमफ्राय नोङो मा होनो हेन्डसामखाय हेन्डसाम लिरलानो थिनबाय आङो हेन्डसाम बय लादो ओमफ्राय ब्रकेना हा बे ब्रकेन हेयाराबो मोजांब्रा टाइमा होथारबाय नै आदाया बबे जायगायाव डिउटि मावो होनदों आरोना माबाया मा होनोमोनलायो भुटानाव ओरैहाय भुटान बर्डार नांलाम होनो नामा नांलाम भुटान बर्डार अक्षय आजा हाय होनबाय आरोना हाय अक्षय ओमफ्राय ब्रकेना जा मांखो ब्रकेना ए खबराबो गेजेरावसो थायो आरो फाग्लिया खबराबो गेजेरावसो थायोथ' आरो ओरैबो मा होनो मोजांबो नंला गाज्रिबो नंला आरोना ब्रकेन हेयार आगै ओमफ्राय इउ फ्रम बेरना अक्षया I am from Assam चिरां डिस्ट्रिक्ट चिरां ओमफ्राय एसबिया मानगो आङो आरो बड'लेण्डनि मानसि आरो माने हायाले आब' बर' होनदों मानो हाया लै आब' बर' होनदों बड'लेण्डनि अके ओंखायनो बर' रोंगौ आरोना अबेनिब्रा एसपि एन्जरा थांनो लामा नागिरगासिनोलै दर मारिनानै दोनदोना ओमफ्राय
ब्रकेना मा होनखो आङो दासो फैदोंलै बाजै डिउटिनिफ्राय होनदों दासो फैदों आरोना अके खोनोगा मा ओंख्रि संखो होनदों आरोना ओंख्रिया जोंना माबा आरो मा होनो सबाय ओमफ्राय संथ'वाखैनो ओइ एन्जरा ओमफ्राय जोंहा आसाम होनदों आरोना अके आसाम आरो ओमफ्राय जोंहा ममता सिस्टार लाइक दानाखै होनबाय थेंक इउ ममता राजा जामा होनखो हमसे शादी करोगी बोला मेरा मैं ऑलरेडी शादीशुदा है ओइ फन हरदो नै फन हरदों ओमफ्राय आसाम से हुआ बोला हाँ जी मैं आसाम से हूँ ब्रकेना मा होनखो गोबाव जाबाय नामालै बाजै बिखे नों एलबि फैनाया औलै 10थानिफ्रायनो दोननोसैसो नै बावद्रायलायबायसो जि होसोबाय होनदो गोबाव जाबायब्रा ब्रकेन हियार आगै ओमफ्राय जोंहा ममता मा ओंख्रि संखो आगैनो ओंख्रिया जोंना सबाय ओमफ्राय संथ'वाखैनो सोर जाखोब्रा नै फन हरदों हिन्दी न एसबि आगैया मा होनखो ओंखाम जाबाय ना आब' होनदो जाथ'वाखैनो एसबि आगै ओमफ्रायो सोरनिमोन आदसा ममता सिस्टार अन आरोना ब्रकेन आगैया जोंहा मा होनखो है गाज्रि खोनायोलै बाजै बिदि बुंनाङा दे मा गेजेराव बेलाय हाहा गेजेराव होनबा गाज्रि खोनायो आरोना दे बुंला आङो मोजां होनसै आरोना मोजांथ' होनसै ओमफ्राय जोंहा ममता सिस्टार उन आरोना नानी देखा खाया क्या नों नहीं देखा क्या बोला माबा एमार इण्डियानाबो खोनाक आंहा गोदानसोलै बाजैनि एलबियाव होनदों आरोना कनकआ गोदान आरोना आंनि एलबियाव थेंक इउ दे थेंक इउ स' माच आंनि एलबि सिगाङाव फैनायनि थाखाय कनक ओमफ्राय ममता सिस्टार अन ब्रकेना माइ गड मानिबा बेगर दिनै जा साफा फुल ओइसडि नुखादोंलै बाजै नोंखौ होननानै नायदों आरोना मानिबा बेगर बायदिसो नुखो नामा ब्रकेन हेयार आगै मानिबा बेगर बायदि नुखो ना माखो आदसा क्लियार नुथारदों नामाब्रा दिनै ने माबाखौ आरोना स्क्रिनखौ माबाखौ बावसो नामा स्क्रिनखौ क्लियार नुदों नामाब्रा ब्रकेन हेयार आगै दिनै ओमफ्राय और क्या हेलो नेपाल से हो क्या बोला नहीं मैं नेपाल से नहीं हूँ आसाम से हूँ ममता सिस्टारा ओंखाम संनोसैलाय आगै दे संदे सिस्टार ममता सिस्टार आंबो दोननोसै नेपाल से हो बोला नहीं आसाम से हूँ होनदो आब' आं साबस्क्राइब खालामबाय दे होनबाय आरोना एसबि आगैया थेंक इउ स' माच एसबि ओमफ्राय जोंहा राहुला मा सना मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आंना राहुल नोंना माबोरै ब्रकेना होनबा थांसै नामालै बाजै नों आं होनदों थांबावनोसै आरोना नोङो कम्बल सिङाव उन्दुनोसै नामा डिउटिनिफ्राय दासो फैदोंबा ना ओंखाम संजानोसै ओंखाम संजादो होनबालाय दे गुदुं गुदुंनो ब्रकेन हेयार थांनोसै आरोना दे ब्रकेन हेयार जा मिनिबाय आरोना कनकआ मा होनखो बाजैनि गुबै गामिया अबेमोन होनदोंना मा होनो बिजनि कनक ओमफ्राय आरकेया नेपाल से बोला नेपाल से नहीं हूँ होनदो नेपाल मैं आसाम से हूँ चिरां डिस्ट्रिक्ट से हूँ मैं ओमफ्राय जोंहा दिपक खिनानै अन होनलायबावो एन हाउस बाजै होनबाय नै दिपकआ
ओमफ्राय ब्रकेना ओइ र' बाजै होनबाय ओइ र' बाजैना मिनदों आरोना ममता सिस्टारा हाजि सना होनबाय जोंना हाजि सना होनबाय नै ओमफ्राय जोंहा खोनागा साब खालामबाय बाजै होनना बुंबाय आरोना खोनागा थेंक इउ खोनाग आगै ओमफ्राय ब्रकेना र' दे बाजै आङो मोननैजों फैना लाइक होना थांनोसैलै दे होखावफैलाबोदो मामबारै होनदो ओमफ्राय जों खोनोगा लाइक दा होनना बुंबाय आरोना थेंक इउ खोनाग आगै दे होखावफैदो दे आंबो एसे दोनख्लालाबायनोसै लाथो ममता सिस्टार न रकेनिया आङो नोंखौसो सोंदों रा बाजै हा आङो नोंखौसो सोंदों रा बाजै होनदों आरोना र' दे बाजै आङो मोननैजों फैना लाइक होना थांसैलै दे होनदो आइया लाइक होना थांसैलायबाय गावनो लाइक होना थांसैना आदसा सोंदोंसो आरो नोङो ना दे होफैदो दे ओमफ्राय थांजासिगोन दे होफैदो दे होनदो रकेन हियार आगै राहुला मा एसे बिउटिफुल ओमफ्राय टेस्टि होनबाय आरोना ओमफ्रायो दे होफैदो दे टाइम जाबाय नै दोननायनि जा गोबावद्राय जाबावबायसोहाय होसोलाबायबायनो ममता सिस्टार अके अन आरोना कौन है गाइस प्लीज लाइक करो चैनल में कोई नया है तो ज्वाइन हो जाओ हेलो गाइस दीपक ऑन है खोनागा जायखारलांथ'नोसै आङो एसे बिजियाव दं दे मा होनो खोनोक जेबो नङा दे दीपकआ बिखे बाजै हा सै आरो ओमफ्राय जोंहा एस मानके अके ब्रेकफास्ट खालामदोंमोन आं आइ दासो थैबाय दासो ब्रेकफास्ट खालामदों आरो थैखाबाय टाइमखौ नायाखै होद सानसुनिसो जाखोना फुंनिसो जाखोब्रा दिपकनियालाय फाग्लासो जागोनलै आंना मांखो सारहैनोसै आदसा ना सारहैनोसै होनदों आं ना सारहैनोसै होनबाय राहुला दे ना सार दे सारहैदो दे आंबो दोननोसै ओमफ्राय जोंहा दिपकआ ओंखाम जालिया आं दा नै थैखाबाय बे दावदै सयथाखौ जानानै थानोसै आरो नै मबाइल मोनसेया सुइस अफ जानोसै दे लाइक डान दे बिमा बिके बिदिहा ओमफ्राय मांखो सिंगेला गैया लाइक दान दे बिमा बिखे आंनि जिउ बिखानि बिखाजों सिथाबना थाग्रा बिख्लो गोसोम होनना मिनबाय थैबाय एफा गोलाव सिंगेल खम जारला एबारना प्रफाइला खम जारला र' एसे नायस्रा नाङो दे प्रफाइलखौ नायस्राना लानि र' दे आइदि आदसा दे थांखो लाइक दा होनबाय आरोना थेंक इउ
ओमफ्रायो नैबेयाव ममता सिस्टार अन आरो सिंगेलाव खम जारला ना बाजै होनना मिनबाय आरोना जारलाथ' आरो खम जारला मोनबाय ओमफ्राय जों दिपका मानखो दाउदै मा लिरखो आइदिहा दिपकालाय मा दाउ आइ दाउदै थालिर ब्रेड गाइखेर लोंबाय मा ओंखाम जाबावनो आं दा दाथ' मा जाबावनो आरोना दायो जादोलै दुइथायाव दिपक दुइथासोआव जादो सिंगेला जा मिनिबाय आरोना दिपका एन हाउस बाजै थांबाय नामा हो होनदों थांबाय नामानो एन सिस्टार दिपका सोंदों माबा ओंखाम संनोनो एन सिस्टारा दे नोंसोरबो बायलादो सनाफोर आं दोननोसै आरोना थांनांसिगौलाय इसे थानानै दसे थानानै थांनांसैलाय स्कुलाव लायनो आरोना फिसालाखौ दे बायलादो दे सनाफोर जाने जान ओमफ्राय दिपक अन माबा दिपक अनलायनो ममता सिस्टार जा अन थैखाबाय दिपक अन नुबावबाय ओमफ्राय एन हाउस सिस्टार बाजै बिकेआ आंनिसो दे नोङोनो जोंना होखा एन सिस्टारखौ एदावहरदों नै दे सिंगेलागै थांबाय नामा लाइक आदसा लाइक होफैबावगोन नामा होनदों लाइकखौनो नेबाय थानोसै आरो आंहा दे बायबाय दे सनाफोर गासिबो बायबाय आइ हेड लाभ बाजै होनना नायखुमाबाय आरोना आइ हेड लाभ नायखुमाबाय दे दिपका बिके बाजै बायबाय होनदों ओइ दिपका आथुर जाथारदोंमोनदांहाय बायलानो बायबाय दे मा होनो एन सिस्टार सोर कौन हे सोर दं बाय 44 लाइक दानदे बाजै होनबायना थेंक इउ आगै आइ हेड लाभ लाभखौनो नायनो हाथारलानो बेयो आगैया ओमफ्राय दिपका बिके नायनानै आइ ओरै हमनानै मा होनो लाख'नो हालायि आरोना एसे माबा माबि जानानै थांनांसिगोनहाय उखैसोबाय माथो अके बिमा बाय उम्मा होननानै हार्ट हरबाय अके ब्रकेन हेयार आगै उम्मा उम्मि होननानै हार्टखौ लाबाय आङो दे थैखाबाय खम जारला ओमफ्राय जोंहा सुरेसा मानखो आइ लाभ इउ होनदों आरोना अके सेम टु इउ होनदों आइ हेड लाभा हा मिनिबाय जोंहा अके दिपका दे बाय दार्लिं सना जिउ होनदों अके दार्लिं सना जिउ होनदों सुनिला बिउटिफुल माय फ्रेन्ड बेरना थेंक इउ फ्रेन्ड सुनिल अके गाइस दे सनाफोर बे आं एसे माबा जानोसैहाय उखैसोबाय ओमफ्राय मानखो था बाजै बिके बायबाय होनदों था बाजै अके what a beautiful question ब्यूटीफुल क्वेश्चन इसका मतलब क्या होता है सुनील फ्रेंड गोपी
Okay guys, bye bye. Sini.